हेल' सोनाबा खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बरायलायबाय आरोना फैलायबाय नोंसिनि खाथियाव दिनै गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे अननानै भिडिअखौ बयबो जोबोद नायनानै होलांदो सोनाबफोर ओमफ्राय आरो जायनाखि चेनेलाव गोदानै फैनाय दं अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो सोनाबफोर भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै नोंसोरबो आंजों लोगोसे फैबाय थाबानो जाबाय दिनै मा मा देखायनो हायो देखायनोसैलाय आरो आं सोनाबफोर ओमफ्राय आंहाथ' बिदिखासै न'नि जिखिनि मावो जिखिनि दाङो बेखौनो शेयार खालामो नालाय आङो दिनै एसे खामानिबो मावनो नागिरदों आङो न'आवसो दंहैयोमोन नालाय सनाफोर गामियावहाय ओमफ्राय नै सबाय बिमाया जि लावनानै दंलाय अन्थाव बाथावनो बिराद जाहोबायलै बे सबाय बिमाया आंखौ बेनोसै गथ'नो फुङाव भाजि एवनाय मानाय बिराद थाइदोंमोन जाहोबाय ओमफ्राय नैबेहाय नै लावहाबना दंजोबथारोसै आरोना न'आव थांबाथाय गोदाव सोराव जाथारोहाय जानाय गैया मुंनाय गैया जायोना मैगंफ्रा खानाय गैयानो बानलुआबो जि थाइदोंमोन बियो सिरि जोबनानै दङ गाहायाव सिरिजोब्बाय मोनस्राङा सिरिजोब्बाय बानलु बोरदोना थाइहांबाय सिरि जोबनानै दं टमेट'आबो मोनफ्रुजोबनानै दं नै गोजा गोजानो बे मोनफ्रुजोबनानै दं टमेट'आ जोगोनार बिफांफ्रा साइज गैयै जानानै थाबाय नै जाथि जुथि दैबो होनो मोनासैना खम गोबाव थाहैबाय आं न'आवहाय जा गोबाव थाहैबाय नै फोरलाया नै फिथाइ लाबावबायसो नै थाइख्रि माबानिफ्रायनो माननो नागिरनायनिफ्रायनो फोरलाफ्रा नै माखासेया नै दाउ एरजोबनानै गैया ससेयावहाय बिथिं दाउ एरजोबनानै बिफांबो गैला जेबो गैला आरो दाउ एरना होजोबनानै नस्थ' बानायना नुवाखै खुमब्राया अन्थाव बाथावनो आं गैयियाव माबायदि थाइखुमानानै थाजोब्बाय आद्रिनो दे थाइखुमाना दंजोबो ओरै जा मोजां मोनफैबाय आं नुनानैहाय मोनजासिगोनलाय फान्थावखौथ' बाबाय आं देखायनो फान्थावखौथ' देखायनो बाखाबाय आं फान्थावआथ' बुंनांखाया थाइनायानो फान्थावनि बोथोराबोथ' गैखाला साननै सानथामल'खासै गैयाबा गासिबो मोजां जाया नै सामब्राम पियासफ्राबो रानथेलांजोब्बाय दै लुबाय थाबासो गासिबो मोजां दै होआबानो जेबो गैया दै नांथारगौ आरोना सामब्राम पियासफ्रा न'आवनो खानानै मोनजायोमोन दुन्दियाफ्रा हनै रानलांजोब्बाय आरोना दै लुनायबो जायासैना आंबो न'आव थाथारासैबा टमेट'नि बिलाइ बोराय बोरायखौ हास'नानै गारबाय आङो दायो थारमाने बे बिलाइ बोराय बोरायखौ दोनोबा आरो अजनबो जायोना बिफाङाबो ओमफ्राय बेखौ फोसाबनांगौ आरो ओमफ्राय गोदान बे दालाय खिलिनायाव फिथाइया थायबाय थाखायो नालाय सनाफोर ओंखायनो बोराय बोरायखौ फोसाब गारबाय आरो आङो दायो हाग्रा फुथावथाव टमेट'नि बिलाइफोरखौबो बोरायखौ हानानै गारबाय आङो बेखौ जानला होनांगोन आरो बेखौ जानला फिसा बैसां बानायना होनोसै आं बिदिनो टमेट' बिलाइनि बोराय बोरायखौ गारनानै होजोबो सनाफोर देन्था बिलाइ बोरायखौहाय ओमफ्राय फिथाइखौ दोनबाय आरो बिलाइ माखासे गोरलैखौ दोननानै होबाय बिदिनो थाबाय आरो बेखौ जांसि थिखोना होनोसै दाना बैसां फिसा बानायनानै गारखांजोब्बाय आङो फांथाम फांब्रैनिखौबो टमेट' बिदि दिखोना होबाय आं सनाफोर हायाव जि थाइबायना अननानै बिदि थिखोबाय आरो आं दायो अननाय लाङोबो ना अन्थाव बाथाव एफा थाइनो हांबा थागोन ना इयो सनाफोर एफा फिथाइ थायनायखौ बोरै इदि दोनो आरो नायनानै दायो नै बिदि फिसा ओरैनो थिखोना होबाय आरो आं बेहाय गन दोनानैहाय न'आव थायोबा मोजां खाजि लगायना जानोबो गोथाव जायो ओरैनो सालादफोर लगायना जानो बाजारनियाथ' आरो मेडिसिन होनाय बांसिन जायोना जोबस्रांजोब्बाय सनाफोर दायो मावखांबाय आङो दालाय हास्रांनायफ्रा जोबजोब्बाय सनाफोर दायो ओमफ्राय नोंसोरनिसो देखायनोसै आं माबायदि नुखो हाग्राबोथ' सनस्रांजोबखांबाय आं माखासेखौ दोनथ'नोसै आरो दा संनायबो टाइम जाबाय नालाय संनायाव हाबनोसैलाय सनाफोर नै नायलाय बिलाइ बोरायखौहाय गारजोब्बाय आङो दायो ओमफ्राय गोरलै गोरलै खिलिनायखौ दोनजोब्बाय आरोना बे फिथाइ गोदान थायफिनजोब्बाय दाख्लिनिया जाखांजोब्बाय बोराया ओमफ्राय दा नैबे गोरलै गोरलै थायफिनजोब्बाय आरो नै दालाय गोरलै गोरलै खिलिफिनजोबनानै बे थायफिननाय आरोना ओरैबो नै स्रां जाजोब्बाय बेनिखौबो गारबाय आङो दालाय गोदान हरनायाव बे थायफिनजोबनाय आरोना दा गोदान थायनाया
ओमफ्राय बोरायखौ बेखौ गारना होजोब्बाय आं गैला आरो दायो स्रां जालायलायबायना आरो हनै फांसेनिखौ बिदिनो खालामबाय बिनिखौ बिलाइ बोरायखौ गारजोब्बाय आरो दा गोदान खिलिनायखौ दोनना होजोब्बाय आं नै सनस्रांजोब्बाय आं सनाफोर आरो बिदिनो दुलायगोन अखा हाबाथाय दुलायगोन आरो ना हाग्रा जाफिनजोबलायगोन नै मानसि साननैसो गैयाबानो लेथ्रा जानानै थाजोबो न'आनो ओंखाम ओंख्रि संनोसै सनाफोर बिराद ओंखाम उखैबाय आं दायो ओंखामबो जानोसै आरो संनानै ओंखाम उखैनाय हामखाथारला संग्रोनोसै आङो संनानै जानोसै आरो ना बाजाराव थांनो बानानै बेखौनो खाबाय आं सनाफोर खामानि मावनानै मेंबायना ओमफ्राय मोनायाव अखा हानायजों एसे जायगाफ्रा एसे गिसि आराम जाबाय आरो ना दिनै जायगाफ्रा जेरैबो हाद्रि गुफुंनि गैला आरो मैगंफ्राबो एसे हां मोनसिगोन अखा हानायजोंहाय हाया गिसि जादों आरो आरामनो गुफुंलिबो एसे खम जादों आरो नङाबाथ' गुफुंनायानो गथ' दोनलांनाय माने ओरैबायदि हाद्रिमोन आरो अखायाबो हाया नङा हानांगौसो एसे अखा हाबासो मोजां जायो मैगं थाइगंफ्राबो सबाइ बिमाखौनो एवनोसै आरो दायो खाबाय आङो सनाफोर सबाइ बिमाखौनो एवजानो थाखाय ओंख्रिखौ मालाय आरो मा मोनबाय थाबावनो दालि संनानै बेखौनो संनोसै आरो मैगं थाइगंनियाथ' बारा सिन्था जाया आंहा मैगङाव आं न'आवनो एसे गायनायानो ओंखारो आरो मानसियाबो दा बर्थमान बिमा फिसा सानैल' जानानै दंना जानाया आंहा न'आवनो खालुबानो मोनो आरो सिद्दा ओंखाम संग्रा हाबफैखाबाय आं सनाफोर ओंखामबो संबाय दायो ओमफ्राय सबाइ बिमा भाजि एवगासिनो आरो आं दायो दालिया मोनखांबाय जै सबाइ बिमा भाजि मोनबाय जाथारनोसै आरो ओरैबायदि ओंखाम उखैखाबायना थारमाने फुङाव जानाय जायाना आं फुङाव ओंखाम जाया फुङाव गाइखेर साहा मोनबा गाइखेर लोङो ओमफ्राय गाइखेर गैयाबा लाल साहा लोङो आरो साहा लोंनानै थायो आं फुङावहाय दायो फारसेथिं ओंखाम संबाय सनाफोर ओरैहाय सबाइ बिमा भाजा एवदों आं बिमा फिसा सानैनि न'ना सबाइ बिमा भाजा एवदोंमोनलै ओरैहाय दालिया मोनबाय नै सनाफोर आंनिया बे दालि आरो सबाइ बिमा एवनायाबो जाबाय दायो आं ओंखामखौबो खुरना लानोसै आरो ओंखामखौबो खुरना लाखानोसै आङो ओंखाम जानो लाबाय आं नै सनाफोर ओंख्रिया मोनबाय दालि नैबे दाउ बयलारमोन मोनानिमोन ओमफ्राय नैबे सबाइ बिमा भाजा आरो ना ओमफ्राय नैबे बानलुखौ नै बानलु बोरदोन थाइनै ओमफ्राय थबसा थाइसे लाबावबायसो मानसिया जानो आरो ना दायो ओंखामखौ जाग्रोसै सनाफोर ओरैबायदि ओंखाम उखैखाबाय आरो ओंखामखौ लाखाबाय आरो भिडिअखौ आं एसेखिनियाव लाखिथ'नोसै जायनाखि जोबजासे नायदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय हरनाय थाबाय आरो ना थेंक इउ सनाफोर बयनिसिमबो बाय बाय